खुलुमबाय गिबि गिबियावनो बयखौबो दिनैनि नैबे बेलासि समनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गिबियावनो जासिहरबाय दिनैनि जोंहा भिडिअ बानायनायनि रिजोना जाहैबाय साननैसो आगोलाव आंहा लाइभ होबाय दंमोन फेसबुक पेजाव बेनो जाहैबाय आंहा जोंनि जितु फैनो गोनां देमसि सं एखनब्ला बैसागुनि मेथाइ थ' बियो जोंहा दिनै फाइनालि मोनबाय एबा फाइनालि वेबखौ जोङो मोनबाय दा बेनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानो जाय बिथांमोना जोंनि नैबे गानखौ एबा मेथाइखौ मिउजिक भिडिअ एबा एलबाम शुट लानो नांगौ जायो नोंथांमोना जोंखौ DM खालामनो हागोन एबा कन्टेक्ट खालामनो हागोन थ' बेनो आसा थियो मिजिं थियो नोंथांमोना बयबो अनसायगोन बयबो सापर्ट खालामगोन जोंहा मेथाइखौ खनदों आंनो खनदों ओमफ्राय मेलाव आं दङ ओमफ्राय फिमेलाव जोंहा हाइना बर' आगै दङ ओमफ्राय लोगोसे मेथाइखौ जोंहा लिरदों जारां आदा एखनब्ला सोरांसा बर' ओमफ्राय जोंहा कम्प'ज खालामदों बर'निनो मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथाङानो जाबाय सोमखोर दैमारि आदा थ' बिथाङा कम्प'ज खालामदों मेथाइखौ आरो जोंहा मिउजिकखौ दामदों जोंहा हेमन्त दादा बिथाङा जाहैबाय रंगियानि सिफुं स्वारगाम बिथांनि स्टुडिअनि मुङा बिराद मोजां दामदों बिथाङा मेनुअल दामनायजों बिराद मोजां नांदों आरोना दायो मेथाइआ बिराद मोजां जादों अनला खारियाव आगान थाया जाहैबाय टाइटेला आसा थियो नोंथांमोना बयबो अनसायगोन आरो जोबनायाव आङो जोंनि जिथु मेथाइ बेखौ आङो जोबनायनि उनथिंगालि होना दोनगोन भिडिअखौ नोंथांमोना नायनानै निस्सय मोजां मोनगोन आरो कमेन्ट खालामगोन अके नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ बाय बाय अनला ओंख्रियाव आगान थाया सना आंनि हास्थायनाय नोंखौ सिमा गैया गोसोनि साननायखौ फोरमायाब्ला समनि थिननायखौ गनायाब्ला उरैना थानांगोन नैबे संसारावलाय गायजाहैनांगोन थालिर बिफांखौलाय